हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दायो लोगोफोर आं नोंथांमोननि दिन्थिनो आखायाव लादों बेनो जाबाय अरुनदय रांनि स्टेटास नायनाय एबा ट्रेक खालामनाय। नोंनि एकाउन्टआव मा प्रब्लेम जादों बेखौ नायनो हायो। दा गोबां कमेन्ट्स फैदों बोरै नायो होननानै। दा जोंनि गामि ओनसोलाव नायनो हाया एबा रोङा। थ' गोबाङानो रोङा आरो जायफ्रा रोङो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय एबा नोंथांमोना फोरोंबानो जाबाय। नोंनि एकाउन्टआव मानो प्रब्लेम जादों एबा मानो थाखाय रां हाबाखै नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ नायना लानो हायो। लोगोसे भेरिफाइड जादोंना जायाखै बेखौबो नायना लानो हायो। दा बेखौनो बोरै नायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम। बेनिफ्राय गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो। दा बिदिब्ला गोबाव खालामला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना बेयाव स्टेटास नायनो हायो। लोगोसे ट्रेक खालामनानै नोंनि राङा मा जादों बेखौबो नायनो हायो। स' बिदिब्ला जों फार्स्टआव नायनांगोन भिउ स्टेटासआव। नोंथांमोना फार्स्टआवनो भिउ स्टेटासआव थांनांगोन। बेनिफ्रायसो जोङो भिउ बेनिफिसियारि स्टेटास नायनो हायो। स' बिदिब्ला लोगोफोर जों नायसै दानिया भिउ स्टेटासआव। दा नोंथांमोना अपसनाव मोनदों भिउ स्टेटासआव थुना होदो। दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया डिस्ट्रिक्ट थायो बेखौ सेलेक्ट खालाम। दा नोंथांमोना जायखिजाया डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम नोंनिखौ सेलेक्ट खालामनानै आं दायो उदालगुरि खालामबाय। बेनिफ्राय बेनिफिसियारि नामखौ नोंथांमोना टाइप खालामना नायनो हागोन। दा नामा गोबां एखे थायो सेम थायो बेखौ जोङो बैसो गामियाव नायनो हायो। स' बेखायनो आं बेयाव सासे मानसिनि बेनिफिसियारि नाम होबाय। दा नोंथांमोनाबो होनो हागोन। दा बेयाव होनाय लोगो लोगो गोबां नामा सेम थायो बेखौ जों नायनोब्ला माखासे जों टिर अपसनाव थुनानै नायनो हायो जे बे सोर आरो बबे डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे एलएसि बेखौ नायनो हायो। स' बिदिब्ला जों बेयाव एलएसिखौ मोनबाय माजबार। दा जों माजबारखौ मिथिखाबाय। बेनिफ्राय जों दानिया टिर अपसनाव थुना होदो। बे टिराव थुनाय लोगो लोगो दानिया बेयाव बैसो ओंखारबाय। डिस्ट्रिक्ट गामि पन्सायत वार्ड थ' बिदि ओंखारबाय आरो दा वार्डआ गैया बेयाव। थ' बेनिफ्राय बेयाव हमनो हाबाय बे आंनि आरो बेयावबो मिथियाब्ला नोंथांमोना बेयाव 7टा एबा 8टा डिजिट थायो बे डिजिटखौ लानानै नोंथांमोना स्टेटासखौ गासैखौबो नायनो हायो। बे आंनि एबा बेयाव मबाइल नाम्बार मोननाय जायो। स' बेखायनो जों दानिया बेयाव आइएफएससि क'डबो मोनदों नोंथांमोना नुनो मोनदों। दानिया जों बे 3 नाम्बारखौ जोङो कपि खालामसै। दा नोंथांमोना नैबे आइडि नाम्बारखौ कपि खालामनानै बेनिफिसियारि स्टेटासखौ नायनो हायो। स' बिदिब्ला जों बेयाव स्टेटासखौ जों बे आइडिखौ कपि खालामबाय आरो दा नोंथांमोना कपि खालाम। दा कपि खालामनानै जोङो दानिया बेनिफिसियारि स्टेटासआव थांनानै जोङो गासैखौबो डिटेल्सखौ नायनोसै बिनि राङा हाबदोंना हाबाखै आरो मा जादों। थ' बिदिब्ला जों बेक थांनांसिगोन। थ' नोंथांमोना खननै बेक थां। दा खननै बेक थांनानै जोङो दानिया मेन फर्माव फैगोन एबा जोङो पेजाव फैफिनगोन आरो दा आं फैबाय नै। दा नोंथांमोना फैनानै सबसे गाहायाव मोनदों भिउ बेनिफिसियारि स्टेटास बेयाव नोंथांमोना थुना हो। थ' बेयाव थुनाय लोगो लोगो जों आइडि नाम्बारखौ होनानै नायनो हायो। स' बेखायनो आं बेयाव थुबाय। दा नोंथांमोनाबो थुनानै दानिया नैबेयाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालाम। जोङो नायदोंमोन नालाय उदालगुरि थ' नोंथांमोनाबो उदालगुरिखौ होफिनदो। दा होनानै जोङो दानिया 7टा डिजिटखौ जोङो बेयाव टाइप खालामनांगोन। ओमफ्राय जोङो सार्च अपसनाव थुना होनांगोन। थ' जोङो बेयाव दायो टाइप खालामसै। पेस्ट खालामबाय आङो कपि खालामखानायखौ। दानिया सार्चआव थुना होनोसै आं बेयाव। दा नोंथांमोनाबो सार्चआव थुना हो। दा जों सार्चआव थुनाय लोगो लोगो गासैबो बिनि बेनिफिसियारि डिटेल्सआ प्रफाइला श' जाबाय। दा बेयाव नायदोनि लोगोफोर गासिबो नाम्बार ओंखारजोब्बाय। नाम बेनिफिसियारि नाम बेनिफ्राय एकाउन्ट नाम्बार आइएफएससि क'ड बेनिफ्राय भेरिफाइड जाना दङ। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों भेरिफाइड। दा भेरिफाइड जायोब्ला राङा हाबखायो। थ' नोंथांमोना नेनांगोनल'। दा दसे समाव नेनांगोन नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार मबाइल नाम्बार गासिबो एलएसि नुजोब्बाय। दा बेनिफ्राय नायदोनि लोगोफोर बेयाव मान्थ नोंथांमोना नुनो मोनदों। बेनिफ्राय जों बेयाव गासिबो डिटेल्सखौ हमनो हाबाय जे बे आंनि होननानै बेयाव कन्टेक्ट नाम्बार ओंखारखायो लास्ट डिजिटआव नोंथांमोना हमनो हायो जे बे आंनि एकाउन्ट होननानै। स' बिदिब्ला दानिया रां हाबनायखौ नायदो नै। दा जुनाव हाबदों बेनिफ्राय जुलाइआव हाबदों खननै हाबबाय। थ' नोंथांमोना स्क्रिनशट नायदो दायो। दा स्टेटासआ पेन्डिं जादों अब्लाबो राङा हाबफैबाय। थ' बेखायनो नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआव थ' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आपडेट खालामनानै राङा हाबदोंना हाबमाराखै। दाथ' भेरिफाइड जाखाबाय। भेरिफाइड जानाय लोगो लोगो राङा हाबखायो। आरो लोगोसे माखासे टेकनिकेल इसुनि थाखाय लेट जायो। थ' नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया। दा बेनो जाबाय लोगोफोर राङा हाबबाय। नोंथांमोना बेयाव एकाउन्टआव चेक खालामनो हागोन नोंथांमोननि आपडेट खालामनानै एबा एटिएमआव। दा नोंथांमोना नायदो नै बेयाव आं नोंथांमोननो स्क्रिनशट दिन्थिदों रां हाबनायखौ। थ' बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों सेप्तेम्बर 9आव हाबदों राङा। दा बेबायदि हाबना थायो। थ' नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय मेसेजाव एबा नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामदो। दानि लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदाननि फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।